ब्रैथि मेथाइ। बिसारुफोरनिफ्राय बासायनायनि थाखाय फोथायनायजों बिनाय। दाबिदनि मेथाइ। आं नोंखौ गाबज्रिब्ला आंनो फिन हो, अ फोथायसुला इसोर। आंनि जोबोद दुखुआव नों आंनो जायगा होबाय। आंनि सायाव अनखां आरो आंनि बिनायखौ खोनासं। अ सुबुंफोर, आंनि मानआ बेसे गोबाव लाजि फोनांजागोन? नोंसोर बेसे गोबाव नंखाय रावफोरखौ अनगोन आरो नंखायखौ नागिरगोन? नाथाय प्रभुआ फोथायसुलाखौ गावनि थाखाय आलादा दोनबाय होननानै मिथि। आं गाबज्रिब्ला प्रभुआ खोनासङो। नोंसोर उसुखुथु जाब्ला पाप दाखालाम। नोंसोरनि बिसनाफ्राव सानहाब आरो स्रि था। नंगौ बुलिफोर बाव आरो नोंसोर प्रभुनियाव फोथाय। गोबाङानो बुङो, जों माखासे मोजांखौ नुथों। नोंनि मोखांनि स्रांआ जोंनियाव जोंथों, अ प्रभु। बिसोरनि आबाद आरो द्राक्षा बिदैफोर आग्लाय बिग्लाय जानायाव रंजानायनिख्रुइबो नों आंनि मैखुनाव बांसिन रंजानाय होबाय। आं उन्दुलांगोन आरो गोजोननायाव उन्दुगोन, मानोना अ प्रभु, नों हारसिङैल' आंखौ रैखाथियाव उन्दुहोयो।